बिटिसि इलेक्शनाव UPPLआ हारसिङै गेलेगोन होननानै बुंनो हाया। अबा MCLAफ्रा टिकेट बिनायफ्रा बिथांमोनहा बुंगोन जों गेलेला होननानै बिथांमोनहा सारेन्डार जागोनखौ आङो साननानै लायो। भेन्सार स्कुलनि मास्टारानो जा बिटिसिनि कन्ट्रेक्टरफ्रानो जा बिटिसि ओनसोलाव गोजोनखौ लाबोफिननांगोन। दा नाथाय UPPLआ दिनै बुंगासिनो दङ गोजोन लाबोबाय होननानै, नाथाय रायजो राजाया गोजोननायानो गैया। सारा बिटिसियावनो जेरैबायदि आवगायहाय प्रमद बर'आ UPPLआ परिबर्तननि नामाव जेबो होनो हायाखै, मोनफ्रोमबो थाखोनि रायजो राजाया बिटिसिनि प्रमद बर' आरो UPPLखौ रागा जोंनाय दङ। लाइमोनफ्रा साख्रि मोनाखै, रिपर्टारफोरनो जार्नालिस्ट वेलफेयार फान्डनि नामाव 10 कोटि होनो होननाया प्रमद बर'आ दिनैसिमबो बिटिसि ओनसोलनि जार्नालिस्टफ्रा सान्दुं अखा समाजनि मोजां खामानि मावगासिनो दं, बिथांमोननोबो होआखै। दिनै ससियेल मिडिया बा जार्नालिस्टफ्राबो प्रमद बर'खौ गाज्रि मोनदों। सेंग्रा सिख्लाफ्रा साख्रि मोनैनि प्रमद बर'खौ गाज्रि मोनदों। आबादारिफ्रा मोजां आबादनि जेरैबायदि सहाय होनो होन्दोंमोन, ओंखायनो आबादारिफ्रा दिनै प्रमद बर'खौ गाज्रि मोनदों। भेन्सार स्कुलनि मास्टारफ्रा गाज्रि मोनदों, कन्ट्रेक्टरफ्रा गाज्रि मोनदों। मोनसे समनि संग्रामि, मोनफ्रोमबो थाखोनि संग्रामि बिथांमोनहाबो UPPL सरकारखौ दुखु मोननाय दङ। माने टटेल UPPL सरकारा फेलार जादों। ओंखायनो सानजा सोनाब साहा खोला फारफ्रोमबोथिंजायबो BPFखौ नांगौ, हाग्रामा महिलारि सारखौ नांगौ। बाय बाय UPPL, वेलकाम हाग्रामा महिलारि सार, बे स्ल'गाना सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ मोनफ्रोमबो हारि माहारिनि गेजेराव सोनारगासिनो दङ। दिनै जोंहा BPFनि दौ हाग्रामा सारखौ नांफिनगौ होननानै बिटिसियाव सान्थि नांगौ, बिटिसियाव गोजोन नांगौ, बिटिसियाव डेभेलपमेन्ट नांगौ। दा नाथाय फेराफारसेथिं UPPLआ आं प्रमद बर' आदाखौनो बुङो बा सोरबा हरिसिङानि MCLA सन्जय सरगियारिखौनो बुङो, सोरबा जुदि UPPLनि बुंनो हायोब्ला बिटिसिखौ जों हारसिङै इलेक्सन गेलेगोन होननानै रावबो बिथांमोनहा साहस जाया। हाग्रामा सारनि खाथियाव बिथांमोनहा गसंनानै जुजिनो रावबो साहस गैया। प्रमद बर'आनो होन, सोरबा बिथांमोननि मन्थ्रियानो होन, डिपुटि चिफआनो होन, EMफोरानो होन, दिनैसिमबो 2025 मायथाइनि जानो गोनां बिटिसि इलेक्शनाव UPPLआ हारसिङै गेलेगोन होननानै बुंनो हाया। मानोना बिथांमोनहा जेनखागोन। थांनाय MP इलेक्शननि रिजाल्टखौ नायोब्ला क'क्राझाराव बिथांमोनहा जेरैबायदि पार्सेन्टेज मोनदों, गुबुन दोलोखौ जुदि माइनास खालामनानै गावसोर जुदि क'क्राझाराव बिसोरो 2 लाख मोनदोंब्ला, उदालगुरियाव बिसोर केन्डिडेट गैया, उदालगुरियावबो 2 लाखखौनो हमबाय। 4 लाखल'सो जागोन सारा बिटिसियाव। 4 लाख बा अनलि 20% भट लानानै खुनु दिनैसिमबो सरकार दानाय रेकर्डआनो गैया। जोंहा 40% दङ। देरहानो थाखाय 37% नांगौ सरकार दानो थाखाय, नाथाय जोंहा 40% दङ। थारमाने जोंहा आग्लायनानै दङ। ओंखायनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंदों BPFआ गोनो गोथो नङा, जोङो हारसिं गेलेगोन आरो हारसिं सरकार दागोन। नाथाय UPPLआ जेनखागोनखौ मिन्थिनानै बिथांमोनहा हारसिं इलेक्सन गेलेगोन होननानै बुंनो हाया। आरो आं सानो बिथांमोनहा इलेक्शननि सिगां सोरबा सारेन्डार खालामगोन, सोरबा गेलेया होनगोन। अबा MCLAफ्रा टिकेट बिनायफ्रा बिथांमोनहा बुंगोन जों गेलेला होननानै बिथांमोनहा सारेन्डार जागोनखौ आङो साननानै लायो। दा ओंखायनो जों BPFआ मोनफ्रोमबो थाखोनि मानसिफोरनि थाखाय खामानि मावगोन। सेंग्रा सिख्लानि थाखाय हा पाट्टा होनाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंगासिनो दङ। ओंखायनो मोनफ्रोमबो थाखोनि सेल्फ हेल्प ग्रुपआनो जा, भेन्सार स्कुलनि मास्टारानो जा, बिटिसिनि कन्ट्रेक्टरफ्रानो जा, बिटिसि ओनसोलाव गोजोनखौ लाबोफिननांगोन। दा नाथाय UPPLआ दिनै बुंगासिनो दङ गोजोन लाबोबाय होननानै, नाथाय रायजो राजाया गोजोननायानो गैया। माबायदि गोजोन बेलाय रायजो राजाया गोजोननाय गैया। ओंखायनो जोंनो रियेल पिस एन्ड हेपिनेस आर बोथ रिलेटेड। ओंखायनो BPF सरकारा फैफिनगोन आरो मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफ्रा गोजोन मोनगोन आरो मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफ्रा सरकारजों अनसायजागोन। आरो हाग्रामा महिलारि सारा जेरैबायदि बिटिसिखौ बानायदों, जोंहा रिजलिउसन लाखानाय दङ। एबार BPF सरकार फैयोब्ला जोंहा उदालगुरियाव बड'लेण्ड इउनिभारसिटिनि केम्पास खालामनाय, उदालगुरियाव बिटिसिनि सेक्रेटारियेट खालामनाय आरो उदालगुरियाव फरायसाफ्रा फरायनो मोनगोन इउनिभारसिटियाबाबो जायोब्ला। मानोना जोंहा गंसेल' इउनिभारसिटि दङ, थोआ। दा ओंखायनो बेफोरबायदि खोथा जोंहा BPFआ रिजलिउसन लाखाबाय। ओंखायनो साफ्रोमबो थाखोनि थाखाय खामानि मावगोन BPFआ।